ओमफ्राय मानो दैमान स्रां जाखो रेडि जाजोब्बाय दे आयै मेकआपआ इसां गोदोर बेगा हिन्जाव गोदान दोनलांदों आइदै हिन्जाव गोदान सानै खोनसे नाहरलाय ओइ मेकआपखौ खोनसे नाहरलाय वा मोजां नुदों दे सुन्दरि जुरुवा हिन्जाव गोदान खानाय खुलिखौनो खानायखौ गुवार लाबा खानाया नुयोनो हामा नुयो ओंखायनो बिदि लागासिनो नै खानाय नखलि लादों ओमफ्राय दा आंनिखौ लानोसै लिपसिंखौ इयावहाय आं सिखांना लाहैग्रोनोसै नामा आयौ आंखौहाय नुदों मोदाय बायदि मोनाफ्राव आरो नै माबायदि गानो गुफुर गुफुरनो नेक्स्ट लकेसन नाराबारियाव थाबायगासिनो लोगोफोर फिसाफ्रा आंनाबो बोरमाथो आन्दायखौ नै फैद' आयौ बारनो हालाय लायलालै इथिं ना ओरै थांनाय दाना खारनाया लासै लासै मालायनि माइखौ आरो माबा नाङा खिन्थु बुसिलांजोबबा जाला जागोन ओमफ्राय आखाइ बुबायलाय लासैल' ओरैल' ओरैयाव दानांगौ ओरै नोंहा फालि लानोसै फालिखौ लानोसै एबारे मोजां नुगोन नाथाय ओइथिंबो लाहरा मोजां नुगोन हाजोखौ हारसिं खारगोन औ हारसिं खारथोंसै दे लासै लासै थांनाय बेरगोन माबागोन मा होनो थुथिंबाला आलौवो आथिङा इ नाराफोरा लासै लासै माबा आरो दे मबाइल नांगौमोन ना नांला र' दसे इखौ दामग्रोनि दे स्टार्ट लासै लासै दे मुलिहाय लामा मानसिफोरा लास्ट लोगोफोर दायो लास्ट आरोना ड्रेस खांबाय खिन्थु टाइमा जायो माबा जाबाय 3टा जाबायदां गैला जाला दिनै हास्लाबनाथाय गथ'फोरनिखौल' मोसानायखौ लाग्रोसै ओमफ्राय आंनिया टाइम मोनाबा लानोसै उनावहाय औ फैदो ओरै मेंबायना इसोरो बोरै हनै ओरै फैनो ओंखारलांसै नामा ओरै ओंखारलांजायो ना जि हनै गारि फैदो रुको फै बार थांजायो ना आया मोसौआ सिलिबालु दे